सिबिया गोसो गोरबोजों नोंनि मुङा गोजौआव दिखांजाथों बाख्नायजाथों नोंनि मुङा हाय लोगोफोर न' लिरदों नै हायानो गुजोबनाय नै न' लिरदों दारलाबसो गायो माथो बर'दिननि न' सफायदों न' फोसाबदों नै बर'दिननि न' फोसाबदों गाला गालि जाजोबथारबायमोन नै गुदों नै सियार बहायनाया न' लिरदों नै स्लिम लिरखायोहाय आंहा आयु नै साइजथार आंनि लिरनाया